नाम्बारखौ न'आव थांनानै बिहैबा होगोन खोनानो नाम्बारखौ न'आव थांबा होमारगोन पथिका एजों फैलाय मायो आब' माने नोङो आंनि मोनसे खामानि मावनांगौमोनलै मा खामानि माने नोङो बुथलानि न'आव थांनानै आलासि सेंग्रानि नाम्बारखौ बिहैनाय मा बिया मालाय सेंग्रानि नाम्बार आंलाय मानो बिहैनो थांनो आयु बिबो आलासि सेंग्रानिखौसो नोम्मा खर'खौ लाजिनो ओंखारदों नोंलाय माबा नोङो रायज्लायगोन नामा बे सेंग्राजों आंसो रायज्लायगोन आंसो गोसथोगोन थेवब्लाबो थाङालै आङो लासिंसिं बिबो आलासि सेंग्रानि नाम्बार बावसो नोङो बुथनियाव बिनो हाया बुथनि नाम्बार दङबा हरा बियो कुप्ताया सैमा बाग्राया एसेबां बिबाय आङो हरा खोब सना बिनाय रखम मोनदों खोना मालाय सेंग्राया हरनो होआखै खोना आरो बेनिखायनो हराखै आरो आं बेफोरखौ मिथिया जिखिजाया आङो बे सेंग्रानि नाम्बारखौ नांथारगौ आब'आ लासिंसिं नायनाय बोरै मालायबा सेंग्राया नोंखौ फसायनायानो थायाखै खोना बेनिखायनो नाम्बारखौ हरनो नागिराखै आंखौ फसाया बियो लाफाथिखौ बे बिलाइ फारा गामियाव आंनो बयनिसाय साफासिन समायनासिन मानसिगाव नोङो फसायगोन बियो आंखौ मोजाङै नुवाखैयानो मोजाङै नुबा बियो आंखौ फाग्ला रखमसो जागोन मिथिबाय थांनोबा थां गथ' नङाबा नोंखौ थाङा मा आङो थाङा बोरै थाङा नायनि देनाय आङो दानो खिथांखौ जोबगासिनो जोना बिफागोनलै गथ' दानो थां आरो आंखौ बिदि होननानै खिन्थानाङा दे अब्लालाय सोरखौथ' बिदि होननानै खिन्थानांगौ आंलाय बेफोरखौ उनाव मेनेज खालायगोन दे आङो नोङो थांग्रो जिखिजाया नोङो बुंबानो जाबाय सासे मानसिया बिदों नामखौ खिन्थानो होआखै बिदि बुंबानो जाबाय अब्लासो बिसोरो नाम्बारखौ हरगोन थांदो मा खोनाबाय थाखो आरो लासिंसिं बिहैनो बासिदोंमोनलै आङो बाल नै नोंखौ जोना होनांगौ ना बिब'नि मोनसे खोथा माननो नागिरा बाल गथ' ओरैनो बिनानाव जागारदों आरो सासेया अबाव थांखो लद्रा थांनाय दखानाव थांनानै थान्दा बथलसो लाबोनाय दसे थानानै थांनि मा दसे थानानै मा खामानि दङ थां आंखौ मार गरम मोनखादों बा गरमा दिनै मार बोरैबाथारहाय आफाखौलाबो मोनामसोदोंहाय दे गासैबो थाथ'लायदो थांसै आङो दिनै बेसेबा दसेसिम मोनसिगोन आरो आदा बेसेबा दसेसिम मोनमारगोन नों थांबा मोनथिगौ आङो दाथ' थाङाबाबो जायाना उफाय गैया आरो माब्लाफोर फैगोन नोङो लायमोन आङो दुर्गा फुजाफोरावसो फैनो हानाय दुर्गा फुजा एसेबां गोबाव लायमोन उफाय गैया दा सुथि मोनबासो मानो मोना जानो दुर्गा फुजाया खथ' दिन दंबावो बिनि गेजेरावनो मोनगोन खोना दे मोनबाथ' मोजाङानो फैगोन दे फैथार आदा नोङो न'आव फैबा एबार आंनो दख'ना गांसे लाबो दे दे जागोन दे लाबोगोन नोंसोरनो गासैनिबो गांसे गांसे लाबोगोन आङो मादैनि गांसे लायमोननो गांसे नोंनो गांसे जागोन ना जागोन दे अब्लालाय आं थांसै दे थां मोजाङै थां दे जाबायसो मोजाङै थां दे जागोन दे थांगोन दे नोंसोर साथामाबो मोजाङै था दे आदा थागोन दे थांसै दे बालनि ओंखामखौबो रावबो संना दोनाखै आंखौ नेबाय थादों खोना मानसिनाबा गगा मोननाय लोमजानायफोरानो हामाखै खथ' खर' सागासिनो मानसिफोरानो बिखा रोजा गोजा बालनि अननाय होननायानो गैया हाबाखौबो जायोना रखर मुर्खनि जातफोरासो हाबा जायोलै आंथ' हाबाखौनो जाथ'वामोन खमसे खम 5 बोसोरनि उनावसो जागौमोन ट्राफिक गेबगाङा आंनि लाइफखौ बरबाद खालामना होजोब्बाय हाबाखौबो ओरैनो जायाखै आङो नोंखौ बादला लानो थाखायसो जादों आं गेबगां दा ओरैनो निसाखौनो मोजाङै थाफादो र' उनावसो मोनथिगोन उनावसो आंनि रुपखौ नुगोन नोंसोरो बान्दार बिखुनजोआबो एसेबां सिख्लायनो दङ ओंखामखौनो संनो नागिरा आंखौनो नेबाय थायो आरो बै गायदाया जानायल' उन्दुनायल'थार कलेजावबो थाङा फरायाबो मुवाबो ओरैनो न'आव बेखार थाबाय थायो हाबा जाबानोथ' जायो
बिहामजो जोंसि माथो ओंख्रि संनो सानदों नोंलाय दा ओंख्रि संलायाखै नालाय आयै ओंखामावनो आलु होनोसै आङो आलुखौ सेफ्लेना जाबानो जाबाय आयु नाङाहाय बिहामजो गथ'फोरा जानाय नङा आलुजों नाजों संबानो जाबाय नै नाबो दङ आं सेन सादोंमोन दहायो सङालै आं आयै एसेबां गरमफोराव मार गरम मोनखादों आङो आरो ओरैनोबो आंनि गगा मोननायफोरा हामाखै खर' सानायफोरा हामाखै खर' सादों नोंनिया दहायलाय मानोथो बुंदि गेबगांखौ आङो मुलि लायनो होगौमोन ना बियो सुगाव थांबाय मुलि सुलि जायालै आं आयै आंना ओरैनो हामो हा मुलि जाबासो थाब हामो बिहामजो नै आंना दासो हामहांबाय मैया मुलि जादोंमोन ना नाङालै जाया आङो मुलि सुलि जोंसि बाजै मा ओंख्रि संखोलै ओंखाम जानोसै दे उखैनाय मोनबाय आंखौ जेबो ओंख्रि सङाखै आङो हा मानोलै बाजै दहायनिफ्राय मा खालायना थानाय आंसो मिथिगौ आंहादि मा जादों मा जाखो माथो जेबो जानाय रखम नुवाखै मानसिखौनो लोमजादों आङो सिं सिं लोमजादों गगा मोनबाय थादों खर' सागासिनो आंसो मिथिगौ मिथिबाय दे आङो संगोन दे थां बिहामजो खर' सादोंबा उन्दुयै थां दसे नङा आयै आं एसे गोबावैनो उन्दुगोन आङो मैया हरावबो उन्दुनो मोनाखै मानोलै मानो उन्दुनो मोनाखै नोङो मैया हराव डिस्टार्ब होनायमोन गावगाया हरनि 2टा 2:30 लागि वाटासाप फेसबुक इउटुब नायबाय थायो बिदिबालाय अबाव उन्दुनो मोननो आरामसे 8टा 9टाफोरावनो बा 10टाफोरावनो उन्दुना थानांगौ माखौथ' एसेबां मबाइल नायबाय थानांगौ हाबायानो जाखांबाय हाबा जाखांनायनि उनाव नोङो एसेबां देलायनानै नोङो फट' पस्ट खालामबाय थाबालाय मा लाब मोनोसै सोर हौवाया नायनो नोंखौलाय नायनांगौ हाबा जाबानखिदि मबाइल नायनाङा बेखौबो बुङाखै आङो नायनांगौ नाथाय सिमा दङना मा बेलाय 2:30 2टा 3टा लागि नायबाय थानांगौ बेलाय नों मिथियो आङो माला उन्दुयो माला उन्दुआ हा आङो 10टाफोरावनो उन्दुयो मिथिबाय आरो आङो WhatsApp Facebook जेबो नायबाय थाया मिथिबाय मालायफोरनि बायदि नङा आङो हाबा जाखांनायनि उनावबो लाइन मारिनाय मानसिया मैया खर' सानानै उन्दुनो मोनाखै नों आरो आंखौ बिदिसो बुंबायना नायासो जागोन दे नोङो फेसबुक वाटासाप मोनथिया हौवानो आन्दासैनो बाथ्रा बुंनाङा दे गायदे मानो मोनथिया जानो मोनथिनायखायसो बुंदों लायो नायासो जागोन दे नायोलै आयै ओरैनो बुंदों बियो दे नायदोंबालाय नायथोंसो दे आरो मबाइल दङ नालाय नायखागोन दे थांनो थां उन्दुहैदो बिहामजो खर' सादोंबालाय आं संगोन दे आंखौ खिन्थु रावबो दानो फोजाथ'नाङा दे आङो बुंखाना दोनखाबाय उन्दुनायाव जुदि आंखौ सोरबाफोर फोजायोना आं मार रागा जोंखायो दे फोजाया दे थां उन्दुयै थां आया खिन्थु जोंसि बाजैखौ बांद्राय लायहोयो दे लायहोयो माने नोंसोर बायदिनो एखेना बेनिखायनो बोरैबा मोनो आङो अननो ओंखारो थेवब्लाबो एसेबांबो बिदि लायहोनाङा र' दे ओंख्रिखौ आं संगोन दे नोङो सिन्था खालायनाङा थां नोंबो उन्दुनो ओंखारदोंबा उन्दुयै थां आंबो दसे थानानै उन्दुनोसै बोरैबा मोनदों आंखौबो ओंलै आंखौबो बोरैबा मोनगासिनो माबा गगा मोननायाबो दाबो हामला खर' सानायाबो दाबो हामला मुलि जाबाबो हामला माबा बेमार जादों कर'नाफोरसो जादों खोनाहाय बालनि जायाखै दे मा कर'ना जालाबायनो हामगोन दे गगा मोननायालाय एसे गोबावै थाखायो दे ना सङो ना बेदर सङो संदो माबारै ओंखाम उखैबाय आंखौ दानियाबा बिबारि सनाखौ फन खालायनोसै हेलौ आंनि गलाप बिबार सना माइनाव मा खालायदों आयु गगा मोनदों नामा नोंलाय जोंफोरबायसि औलै गगा मोनजोबदों जोंहाबो गासैबो गगा मोनजोबदों नंगौ नामा माथो खालायदों दालाय ओंखामफोर जाबायना जायाखै सना बिबार गलाप जाबाय जानानै जिरायना दङमोन आयु जोंसि हाबा जानायखौ माथो आङो बिबारिनो खिन्थानोनो बावदोंमोन मास मोनसेयानो जालायलांबाय बिबो सोङाखै आंबो खिन्थानो बावदों आयु लौ मा सिरि सिरि जाखो आं नोंनो एसेबां मोजां बाथ्रा खिन्थानो बावदों दिनैसो गोसोआव फैदों मा मोजां बाथ्राहाय माबा जोंसिया हाबा जाबाय गायदे बिदाजोंनो हाबा जाबाय आयु नंमारगौना नंमाराहाय मानो खिन्थायाखैमोन आङो नंमारगौ ओमफ्राय खैदिनसो जाखो हाबा जानायालाय मास मोनसेयानो जाबाय आं एसेबां खिन्थानो बावगारदों नोंबो सोंथाराखैना बिनि बागै आंबो बावना दङमोन दे हाबा जाबाय मोजाङानो जाबाय दे जोंफोरनि सुवा गैला बिबारि दोनथ'लाय आइमोन फैदों दे अब्लालाय हाबा जाबाय मोजाङानो जाबाय दे गेबगां बिदाजोंनो जाबाय होमबा गेबगां बिदाजोंनो जादोंनो मास मोनसेयानो जाबायनो जाम्बाया आंनो खिन्थानो बावदोंमोननो आंबो आरो सोंनो बावदोंमोन ना
गैलालै मास मोनसे जाबाय खिन्थानो बावगारदों जाथि हा गावसोरनिनो एसेबां सु बेखौनो बावलायो होमबा दे जिखि जाया नोंसोरनि सुआ गैला दे गबाय औ बेखौनोथ' आंबो सानदों बेसेराया लाबनायनि उनाव हाबा जाया होननानै खारखुमा लांदोंमोननो आरो फैनांगौ जाफिनबाय मानोबा गैया मालाय बिमा बिफाया लाखियानो ए हामदों दे साल्ला नोङो मा खालामनो नागिरदों नाखौ संनो नागिरदों नामा औ नोरसिं बिलाइजों रुदुमना दोननोसै आङो माथो जानाय थावबो गैया औलै जानाय थावानो एसेबां दाम गोसाखा बायनोनो हाया माथो आरो गावगाया संबाथाय थावखौनो बुरजा बुरजा होयो एसे एसे होनांगौ दङबालाय जागोन आरोलै गैयाबालाय जाया दा दिनै रुनानै जा औ जानो हायोलै जेबो नङा माथो खालायबावनो दे अब्लालाय नोङो संनोबा सं आं दुगैहैनोसै मार गरम मोनबाय दे संगोन दे आङो नाखौ बासिनानै संनोसै आङो ओमफ्राय खुसियाखौ दोननोसै गाबोन नांबावनोबो हानाय मानै जाबाथाय फाननो हागोन आधा किल'सो जाखागोन बा आधा किल' खुसियाव बाहार फैसा मोनखागोन आङो